बर' गामिखौ बुजायदों आरो बियो ना बर' न'खर होनै बर' न'खर बर' गामि आरो बियो दा बर'फोरना मा थायो मा मावो बर'फ्रा मारै संसार जायो आं बेखौ दिन्थिगोन आरो नोंसोरनो ना बर'फ्रा माबोरै माने सोलिबोदों गोदोनिफ्रायनो माने बेखौ नैबेयावनो माने एसे देखायनाय जादों दा नायनि बर'फोरा माबोरै संसार जाबोदों आरो बेसे बोसोरनिफ्राय बर'फ्रा माने न' बां लुनानै बिदि जाबोदों बेखौ हागौमानि एसे देखायनो आरोना फार्स्टआवनो गिबियैनो बर'फ्रा मा गायो गय गायो बे मोनसे हुदा आरो बर'फ्रा गय गायो आरो गोदोहाय माने साथा गैयियावहाय माने खफ्रि ना मा होनो बेखौ बिनिफ्राय बर'फोरनि न'खराव नैबेबायदि जेवारि सावनाय जायो ओंखायनो जेवारिखौ होग्रोदों आरो बिदिनो फुजा फाथाल होयोखाय फुजा फाथालनि मोनसे सिन देखायनाय जादों बेनिफ्राय खफ्रि ना मा होनो बेखौ होनाय जादों माने बर'फोरा बेबायदिनो माने मावनानै संसार जाबोनायखाय माने बेखौ देखायनाय जादों आरो दा गासै माने बर'फोरनि न'खराव जि नांगौ बेखौहाय बर'फोरनि न'खराव बर'नि माने बर' नंजोबो माथो ठीक আছে सौरा न' थारमाने मोनसे न'खर आरो ना दा सौरा न' बर' गामियाव माने खाम दामोखाय खाम दामबाय आरो बर'फोरा गोदोनिफ्रायनो सि दायोखाय सि दाग्रा नै बर' आइजोआ सि दागासिनो दङ थारमाने बेबायदि स्टाइल आरो माने माने जि दायो आरो गोदोनिफ्रायनो जि दायो आरोखि माने इसानसालिखौ देखायनाय जाबाय आरो दा बेबायदिनो आरो माने बर'फोरनाव बेबायदिनो रं बिरंनि जि दानाय खान्थाल मादा आगर एरनाय बायदि माने जि दानायनि मोनसे हुदा दंमोन बेखायनो बे हुदाखौ रियेलिटि लाबोनो गोदोनि मावनाय बे हुदाफोरखौ देखायनो थाखाय माने बे बर' गामि बर' न'खराव माने देखायनाय जादों आरो बेनिफ्राय बर'फ्रा मा होनो बिदिनो बाथौसालि थायो बर'फोरनि गेजेराव बाथौसालि मोननै ओमफ्राय बायदिसिना आरोना नै थाव दंलायो माबा दंलायो दा बेबायदिनो आरो बिथांमोना दामगिरि आरो थारमाने नोंसोर दामगिरि आरो ना दे दामनानै होदो जै बर' हारिनि होदो दे जै बर' हारिनि होना हो रावनि खुगानिफ्राय राव ओंखारा माथो जै बर' हारिनि नैबे जाबाय न'मा न'आवहाय माने मा दोनो न'नि न' बेखौ मोनगोन आरो ना बियो न'मा हौवा गोदान बियो बियो न'मा न' आरोना हौवा गोदान दं आरो माने बेबायदि माने गोदोहाय जि सोलिदों बर'फ्रा माने बेखौ रियेलिटि बा देखायनो थाखायहाय बेबायदि खालामनाय जादों आरो आं हागौमानि नोंनाव दंलाय माने बर'फोरा खाम दामोखाय गोदोनिफ्रायनो बर'फ्रा खाम आरो सिफुं दामो आरो बिदिनो हारिमुखौ लाखियो दा बिसोरो दामसिगोन आरो दामसिगोन लागाव बाख्रि माने माइ दोनथुमनाय बाख्रि बेखौ बाख्रि होनना बुंनाय जायो ओमफ्रायो बाहाय बाख्रियाव गोदोनिफ्रायनो जोंहा मा दङ हुकेन दोनो बिनिफ्राय बोरसि दान्दा बायदि बेजों लोगोसे एसे बेखौ मा होनोमोनथाय मोसौ मुख्रा नामाथ' गैया बायदि दङ आरो बेबायदि आरोना आरो बायदि आरोना बेखौ मा होनो खासि रुवा ओमफ्राय बे लावथाय थख्राखौ मानो दोनो बेनिबो खारन थायो आरो सेन गोदोना सायोमोन ओंखायनो सेन आरो रयनाखौथ' बुहुत गोदो दंथारोमोन दा आथिखालाव बारा नुनो मोनला आरो दाउबो दङ नै दाबो दाउआ दंथारो दाउ दोंग्रा न'आव दाउआबो नैबे दाउ बासा आया देरबावबायब्रा दाउआ आरो बायदि आरोना दङ खेराइ मोसानाय मानाय आरो एम्फौ लानाय एम्फौ फिसिनाय एम्फौ दोनांगौनो बाहाय दंखायो माथो एम्फौ दङ नै एम्फौबो दंथारो जादों थिगानो
दंजों आरो एम्फौआ नै बेनिफ्राय सिखिरिनिफ्राय बेरोखाय सिखिरिखौबो होनाय जादों आरो नै सिखिरि आरो बेवहाय एम्फौ फिसा फिसा माने एम्फौबो दङ सिखिरिबो दङ बिदैबो दङ अननानै एम्फौखौ आखाइजों दादांलागाव फैफोरगोन आरो बेबो मा न' दाखो ओंखाम संग्रा न' ओंखाम मोनजागोन नामा बाहायलाय ओंखाम संग्रा न'थ' ओंखाम मोनजानांगोन मोनजागोन जानोबा दाथ' आं जालालै बियो जाहैबाय दैखर खिन्थु एसे मिस्टेक जाबाय गोदोहाय रिं गैयामोन औवानि हेबनांगौमोन होमब्ला साबसिन रियेलिटि फैसिगौ आरो माने गोदो रिं गैयिखाय औवासो होनांगौमोन साहाथिं मा न' थायो बर'फोरना देखायदोब्रा साहा न'नेमा न'मा न' थायो आरो खोलाथिं ओंखाम संग्रा थायो आरो ओरै माबाथिं मा न' माने इसिं अखं बायदि बायदि न' दंलै जायखिया देखायजोब्बाय आरो आङो दा मिथिबाय बेनो जाबाय बर'नि गामि बर'नि न'खर आरो बर' गामियाव बर'फोरनि गामिफ्राव खेराइ मोसायोमोन नालाय खेराइ मोसागासिनो दङ आरो न'नेमायाव ओंखाम मोनजाबावोसो फाग्लासो एम्फौ फिसिनाय दङ चलो गाइस दायो कमप्लिटलि आङो बर' गामिनि रायजो जानाय आरो बर'फ्रा मा बाहायोमोन गोदोहाय साहा न'आव मा न' थायो न'नेमा माहा थायो ओंखाम संग्रा न' माहा थायो कमप्लिटलि आं नोंथांमोननो आंनि भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय दा नोंथांमोना निस्सय बुजिनो हादों जे बर'फोरा माबायदि गोदोहाय संसार जाबोदोंमोन बेखौ आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना निस्सय बुजिनो हादों आं सानो